जिल्लाया गोदानै बिथांमोना बिबान मोनखांनायनि उनाव जिहेथु थांनाय डिसेम्बर दानाव बिथांमोननि जिल्ला आफादनि कनफारेन्स जानानै थांबाय। बेयाव थाखानाय बिबानगिरि आरो गोदान बिबानगिरि दख'रा आफादनि जिल्लानि जथायै मोनसे गोख्रों जिल्ला आफाद दानानै लानाय जाबाय। दा बे जिल्लाया दख'रानि गासै मोनदाइन जे दख'रा दङ, बिथांमोनखौ लाफानानै गासै मावथि बिबानगिरिफोरनि मोनसे वार्कार्स मिट जे इयुनाव 2 बोसोरनि थाखाय आरो बर' हारिनि इयुनखौ नोजोर बोनानै जिखिनि जोंनि एम्स एन्ड अबजेक्टिभ, मिसन आरो भिजन दङ, बेखौ मावफुंलांनायाव गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि, समाज फोसाबनायनि हाबाफारि आरो गोबां माखासे जायफोर बिथिंखौ लानानै एबसुआ राफोदै हाबा मावगासिनो दङ, बेखौ मावफुंलांनायाव जोंनि बिबानगिरिफोरखौ खनसे रिबुस्टिं आरो इन्सपायार खालामनानै एबसुनि जि मोनसे इजोमनि जि धारा, जि फिलसफिनि बाथ्रा, बर' जातियताबाद आरो बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे प्रिन्सिपोल, बेखौ गोसोआव लानानै उइथ फुल डिटारमिनेसन, डिभसन आरो जोङो डेडिकेसन हाबा मावनांगौ। जिहेथु बिनि थाखायनो वर्कार्स मिटखौ लादों आरो गोबां बेयाव जोंहा मावथि बिबानगिरिफ्रा, गोजाम बिबानगिरि, आथिखालनि बिबानगिरि बयबो बाहागो लादों। खोब मोजां हाबाफारि मोनफ्रोमबो जिल्लाया लागोन। नाथाय जोंहा मिरुआनो जिहेथु मोनसे जथुम्मा दङ, बे जथुम्माखौ जोबनायनि उनाव गासै जिल्ला आरो दख'रा आफादफोरनो जों वर्कार्स मिटखौ राननानै होगोन। खिन्थु बिथांमोना दा सम मोननायखाय बेखौ एसे सिगाङै लाग्रोबाय। आङो बे बेलायाव मोनसेल' खोथा बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि केप्टेनशिपखौ लानानै हारिनि थामोन्था, रैखाथि आरो जोंनि सिनायथिखौ लानानै जों हाबा मावबोदों आरो बर' जातियताबादनि सेनापतिनि दायथ'खौ एबसुआ गोदोनिफ्राय लादों, इयुनाव लालांगोन। हारियाव जिखि थासारि फैथों, बेयाव मालाबा गुलि बारुद, मालाबा लावथि, मालाबा आइन बा बायदिसिना ल' एन्ड अर्डार सिटुवेसन, मालाबा जिखिनि खैसार फैया मानो आरो जोंनि हारियाव जिखिनि गावस्रा गावस्रि माब्लाबा समाव जाबोदों, एबसुआ गावनि बिखायाव बेफोर थासारि परिबेस परिस्थितिखौ बोजबनानै बर' हारिखौ गोख्रोंहै मोनसे स्ट्रिमलाइन गथा महरै बुजा बुजिनि आधाराव, खौसेथिनि आधाराव बड'फाया जेरैबायदि खावलायदोंमोन जे "Live and let live", माने "Bodos of the world unite", बे मोन्थोरजों एबसुआ जेब्लाबो हाबा मावदों, हाबा मावलांगोन। मोन 13 बर'नि अर्गेनाइजेसनफोरखौ लानानै जोङो थांनाय 27 जानुवारियाव 2025 बे एकर्ड जि डे दङमोन, कासिकथ्रायाव जोङो हांख्रायनाय बायदि बयबो आफादा बाहागो लाफैदों। बेयाव बर'नि थाखानाय आफाद, जोंनि पेरेन्ट अर्गेनाइजेसन बर' थुनलाइ आफाद, जोंनि आइजो अनसाय आफाद, बर' बिमा गौथुम, हारिमु आफाद, आबादारि आफाद, इभेन जोंनि ex NDB welfare society, ex BLT welfare cooperative society, बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। दा जाय जि साना मानो, बर' हारिनि इउनिटिया मुलुग दरबाराव श' जानांगौ आरो जोङो इउनिटिनि आधाराव हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनांगौ। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डाया जोंनि लेभेलाव जोङो हमवर्कखौ मावनांगोन आरो नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलाव बर'खौ जोङो बै लेभेलाव बुहुमनि जौगानाय माहारिफोरजों फेर फाथिनानै जौगालांहोनो थाखाय जोंनि सान्थौ आरो सानस्रिया दिनै जोङो मेलेमखौ बै लेभेलाव लांनांगौ। बादायलायनायनि जुगावनो जा बा जि लामायावनो जा, आं बेखौसो रोखायै बुंगोन। गोजोन्थों। सार। सोलोंथाइ मन्थ्रिजों जोंहा गोबां खामानि दङ। गुबैयै 6.3नि आधाराव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, कलेज प्रभिन्सियेलाइजेसन आरो जोंहा गोदानै 35था model high school, 6 to class 10 12 उननि समाव बे बर' मिडियामनि जागोन, जेराव गोदान इनफ्रास्ट्राकचार बिल्डिं आरो गोदान टिचार थिसननाय जागोन। 101 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि गायसननाय, पस्ट क्रियेसननि बाथ्रा। बिथाङा सि टेटनि बेलायाव सरकारखौ नारसिननायनि खोथाखौ जोंनो खोथा होदों। जोंबो नारसिनबाय थादों भारत सरकारखौ। नाथाय स्पेसियेल टेटनि गेजेरजों आसामनि लेभेलाव। गोदानै जेराव पस्टआ भेकेन्ट जानानै दङ, टिचार गैया, जिर' टिचार, सिंगोल टिचार एपइन्टमेन्ट होनायनि खोथा दङ आरो गोबां माखासे इसुसफोर दङ सोलोंथाइ मन्थ्रिजों। बे बिथिंखौ लानानै दिनै जोङो थुनलाइ आफाद एबसु जयै सावरायगोन। बाजेट सेसन सोलिगासिनो दङ आरो 10 मार्चआव बाजेट दाखिल जागोन। बिनि सिगां नैबे जे पस्ट क्रियेसननि, स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि गोबां माखासे खोथा दङ, बेयो बाजेटआव हाबनांगोन। बाजेटआव हाबाबा बेनि माने आल्टिमेटलि जेबो आउटकाम गैया। बाजेटारि फाइनेन्स प्रभिजननि गेजेरजोंसो जेंनाया समाधान जागोन। बेखायनो बिथांजों जोंहा दिनै मिटिं दङ। मिजिंथिदों जे जोंनि जेंनाया नैबे बाजेटनि गेजेरजों बांसिनानो समाधान जागोन, 100% नङाब्लाबो। खारन जोङो 100% समाधाननि थाखाय सरकारखौ प्रेसार होदों, खिन्थु सरकारा गावनि पलिसि नितिजों खारो आरो बिथांमोननि पलिसि नितियाव जोंखौ गारनानै जाहाथे जाया, जोंनि जेंनाखौ लाफानानैसो बिथांमोननि पलिसि नितिया जाहाथे जायो, बेखायनो जोङो बिथांमोनखौ प्रेसार आरो इनसिस्ट खालामदों। गोजोन्थों।